गिख्रंथाव बारहुंखा बारनायाव नावनि जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। नावजों दावबायनायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। जनाइनि मुनमुनि गालिघाटआव बे जाथाया सोमजिदों। धेमाजि जिल्ला जनाइ महकुमानि सिङाव थानाय मुनमुनि गालिघाटआव हरखाबै फैनाय गिख्रंथाव बारहुंखाजों बारनायनि जाउनाव गंसे नावा बेलथायलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बैसागु मोसानो थांनानै फैफिननाय समाव हरखाबै फैनाय बारहुंखा बारनायजों गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जायो। जाउनाव सासे आइजोनि जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय आइजोनि मुंखौ मिनति मुन्डा होननानै मिथिनो मोननाय जादों। फिन बुंफिनदों, गिख्रंथाव बारहुंखा बारनायाव नावनि जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा। नावजों दावबायनायाव बे गिख्रंथाव जाथाया जादों। जनाइनि मुनमुनि गालिघाटआव बे जाथाया सोमजिदों। धेमाजि जिल्ला जनाइ महकुमानि सिङाव थानाय मुनमुनि गालिघाटआव हरखाबै फैनाय गिख्रंथाव बारहुंखा बारनायनि जाउनाव गंसे नावा बेलथायलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बैसागु मोसानो थांनानै फैफिननाय समाव हरखाबै फैनाय बारहुंखा बारनायजों गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जायो। जाउनाव सासे आइजोनि जिउ गोमानो गोनां जायो। जिउ गोमानाय आइजोनि मुंखौ मिनति मुन्डा होननानै मिथिनो मोननाय जादों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।